फोरोंगिरि जानो लुबैनायफोरनि थाखाय मोजां खौरां। मानोना फैगौ डिसेम्बरनि गेजेरावनो बिटिसिआव लांदां जानानै थानाय गासै लांदां पस्टफोरखौ सुफुंजोबगोन होननानै फोरमायदों बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। बिथाङा बे खोथाखौ मिथिनो होयो बाक्सा बरमायाव पायनियार एकाडेमिनि गोदान बिल्डिंनि लाइखुन्थाखौ गायसननाय बुब्लियाव। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय आं रमेन बरुवा। फोरोंगिरि जानो लुबैनायफोरनि थाखाय मोजां खौरां। मानोना फैगौ डिसेम्बरनि गेजेरावनो बिटिसिआव लांदां जानानै थानाय गासै लांदां पस्टफोरखौ सुफुंजोबगोन होननानै फोरमायदों बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। बे खैयेक दिननि गेजेरावनो जों एसआइउखौ मोनगोन आरो डिसेम्बरनि गेजेरावनो गासिबो जि खालि पस्ट जानानै दङ बिनि एपइन्टमेन्ट प्रसेसखौ जों कमप्लिट खालामगोन। बिथाङा बे खोथाखौ मिथिनो होयो बाक्सा बरमायाव पायनियार एकाडेमिनि गोदान बिल्डिंनि लाइखुन्थाखौ गायसननाय बुब्लियाव। एकाडेमिया रिसेन्टलि बे बरमायाव खुलिजानाय मोनसे स्कुल, बेहाय जुनियर कलेज लेभेलनिफ्राय आरम्भ खालामदों। बियो जेरैहाय नामा पायनियार, थिग बिब्दिनो पायनियारिं रल लादों। दिनै 24 नभेम्बर खालाराव बरमा नोगोरनि बाथौपुरियाव पायनियार एकाडेमिनि गाहाय लाइखुन्थाखौ गायसननानै होयो बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। बे बाक्सा बा बरमा ओनसोलाव सेन्ट जन्स स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा मोजां पारफर्म खालामदों एकाडेमिखौ। बिथांमोनहा बहुदा गुवाहाटियाव, क'क्राझाराव बा गुबुन जायगायाव थांनानै फरायहैनो हाया। बेखाय बे जायगायाव प्राइभेट कलेज खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव जेरैहाय मोजां एकाडेमिक एनभायरनमेन्ट एटमस्फियार क्रिएट खालामनानै स्टुडेन्टसफोरखौ मोजां गाइड खालामनो हादों। बे पायनियार इनस्टिटिउसननि दारैबो बेबायदिनो मोजां गाइड खालामनो हादों। आं आसा खालामो बिथांमोनहा मोजां इनफ्रास्ट्राक्चार खालामनायनि जि प्लेन लादों दिनै आंखौ फाउन्डेसन खालामहोदों, बेखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन आरो भबिष्यताव बे पायनियार एकाडेमिया बरमा बा बाक्सा ओनसोलाव मोजांथार मोनसे एडुकेसन इनस्टिटिउसन जाना फैगोन। लाइखुन्था गायसननाय बुब्लियाव खाम्फा बरगयारी बिथाङा 1400 खालि पस्टफोरा प्राइमारि आरो एमइ फरायसालिफोराव खालि जानानै दङ होननानै फोरमायथियो। जोंनि जितु बिटिसिआव जेनेबा बर'नि खायसे माने सोरखारि स्कुलफोराव जितु टिचार्सफोरनि माने अनजिमा खमायलांदों, बे खमायलांनायनि थाखाय नोंथांमोननि जितु बिटिसि सरकारा मा माने स्टेप लादों? गासिबो गोबां फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिजों थाखो सामलायनो गोनां जायो। बबे स्कुलाव? ओजोंहाय मालि फिथाखि दङ सार बेबायदि। माखासे प्राइमारि स्कुलाव आरो माखासे एमइ स्कुलाव दासिमबो फोरोंगिरिनि सर्टेज जानायखौ जों मिन्थिगौ। दा बेखाय जोंहा 1400 पस्ट खालि जानानै दङ आरो बेनि एसआइउनि थाखाय जोङो आसाम सरकारनाव प्लेस खालामनानै दङ। मख'नो गोनांदि बे खालि पस्टफोरखौ एसआइउनि थाखाय आसाम सरकारनियाव सोनारना दङ आरो साननैसोनि उनावनो गासै लांदां मासिफोरखौ सुफुंजोबगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। बे खैयेक दिननि गेजेरावनो जों एसआइउखौ मोनगोन आरो डिसेम्बरनि गेजेरावनो गासिबो जि खालि पस्ट जानानै दङ बिनि एपइन्टमेन्ट प्रसेसखौ जों कमप्लिट खालामगोन। ओरैहाय एम्पायार एकाडेमिनि लाइखुन्था गायसननाय हाबाफारियावनो फुंबिलिनि 10 रिंगायाव आर'ज गाबनायजों जागायजेननानै फुंबिलिनि 11 रिंगायाव गाहाय लाइखुन्थाखौ गायसननानै होयो बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। गोजोन हामलायनाय जासिबाय। फाउन्डेसन स्टोन लेयार। मख'नो गोनांदि हाबाफारि बायदियै पायनियार एकाडेमिनि बयज हस्टेलनि लाइखुन्थाखौ गायसननानै होयो बिटिसिनि एम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। बर'नि थामथि एकर्ड जानो थांनायनि सोमोन्दै खाम्फा बरगयारी बिथाङा एरैबायदि बुंथियो। सार मिथिनो मोनो जे थामथि बर' एकर्ड जानो थांगासिनो दं, बेबायदि मा बुङो सार? थामथि एकर्डनि सोमोन्दै आं दासिमबो मोजाङै मिन्थिथ'वा। जायखिजाया बेखौल' मिथिगौ जे भारत सरकार, आसाम सरकार आरो एनडिएफबिनि माखासे ग्रुपजों रायज्लायनाया जागासिनो दङ होननानै जों मिथिगौ। बिथां बरगयारिया स्पेसियेल बिटिसि टेटनि सोमोन्दै मोजां खौरां होदों। सार स्पेसियेल टेटनि बागै बुंगोन नामा? स्पेसियेल टेट फाथिनायनि थाखाय आरो बिटिसिनि एक्सट्रायै टेट फाथिनायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआव प्लेस खालामदों। बिथाङा बुंथियो दि स्पेसियेल टेटनि थाखाय बिटिसि सोरखारा आसाम सोरखारनियाव प्लेस होदों आरो आसाम सोरखारा बेखौ एप्रुभ खालामब्लानो बेखौ खुंनाय जागोन होननानै। बिथांमोनहा एप्रुभ खालामोब्लानो जोङो आलादायै आगोलाव जेरैहाय बिटिसि हिसाबै टेट खालामदोंमोन थिग बिब्दि खालामनायनि जोङो बेबस्था लानो नागिरदों। जायफोरनाखि दाहाय हाग्रायाव हाथि लानानै दङ बेफोरनि थाखाय माबाफोर खावलायनो? जों आसा खालामो
नोंथां बुंनाय बायदि थामथि बड' एकर्ड जुदि जायोब्ला बेवहाय बबेबा ग्रुप मोनसेल'जों जायाबालानो बर'फोरनि जेसेबां सोमावसारग्रा दोलोफोर दङ बिथांमोनखौ कनफिडेन्सआव लानानै बिथांमोनखौबो इनभल्भमेन्टआव लानानै फाइनाल आरो लं लास्टिं मोनसे सलिउसन लाबोयो बेखौनो जों आसा खालामदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दा सम सफैबाय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।